जोंना सादों नै लोगोफोर नाया मोनदोंना मोनाखै बैसो नायनि इलाय मोनबारा नै इलाय हाब माथो माबा गोजा नै मा होनो एलेंगा रौ फिसा गोजा औ ना हमनो नागिरदोंलै ना थान्दा थिदे ना दैयानो दाबो राना नै दे फाब्लिकफ्रा खिथिं खिथावल' ओरैहाय हनै थेगासिनो दं ब्रुम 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 ब्रुमनो दैयानो दाबो राना दाबो थेगा हायाखै बोरै जाखो आइये सयथिबो अयथासार मोनखानाय नोंहाबो मोननायाबो आथिं गोजाबा थाबायनो हाया बालिफोर मोनला लाना खासोनो हां ना फासथिबो मा होनो एलेंगा रौ फिसा गोजा औ दैयानो बेसेबांबा गिदिर दं दाबो राना ओरैबायदि गोगोम गोगोम ना दंखायो बरिया बान एवना जाखानाय गाबोन मेजेम नानि थावजों ना एवगोन जों गाबोनब्रा दाहायनो एवना जाहैगोन नानि थावजों ना एवना जाहैगोन जों दाहाय नायदो नोंसोरो माबायदि ना मोनो जों फैबायलै नै माबा फैबाय नै बेजों मावनायसै नै बेजों लागायनायसै नै मावसै दे ओइ बादबोदोलै नोंसोर माथो थाबाय थाखोरा गिखोना माखो नोंसोरलाय हा मा ओइ माबा खाबोदों नै माबा होसोनांगौलै बेखौ होसोनांगौ माबा खाबोदों नै माथो बुस्थुलाय जोंना सादों नै लोगोफोर नाया मोनदोंना मोनाखै बैसो नायनि इलाय मोनबारा नै इलाय हाब माथो माबा गोजा नै मा होनो एलेंगा रौ फिसा गोजा औ होगासिनो दं नै बैयाव सेसाय सिबाव थुसा होगासिनो दं नै बिजों होगासिनो जोंनिया नोंथाङा आइदिया बोरैबादि बेलथायखौ माबायदि हमथारलानो सासे फाग्ला गोजा जाबाय बिसोरो थांगारिफोर गोजा बर'सो माथो सासेयालाय मा जावग्राया बर'सो नै अबे जावनाया बर' गैला औलै बर' बांगालाखौ नुवाखै दाखालिसो बांगाल नुदों बिनथारा बांगालांखा दाखालि मोनदों बिदियाव ना थालाबायो दै नायलाबायनांगौ बोरैबा दावखोलाबायनानै थाफैयोदां माथो दैयानो सेरमायजोबो नामाब्रा माला हाबनांगौलै माखासेबो मा नामायलांथोंसै माला हाबावनांगौ आथा मिदु माला हाबावनांगौ नाया मोनगोन जेबो सिन्था गैया मोनगोन थिखांखानायसै आइयो सिन्था खालाम एसे दैज'ला दे दैया सेरमायजोबो माथो नै मा दैया सेरमायजोबो नै ओइ बोरै जाखो नाया इदियावसो थायोलै भिडिअ मा औ हनै लांगासै हनै मा नै जाजोब्बाय
Ayo map practical he. ना हमग्रा गिजायोलै ने ना हमग्रा होनदोंलै ना हमदोंलै ना हमागौ नै थेगासिनो दं आसोला मा ना मोननो नायनोसै बालियाथ' बालि डेन्जार बालि दंखायो हाथारखानोसै नै गासैबो नै सुन्दाय गोलावजों गोगोम खेबाय खिन्थु जाथाब खानायसै दा मोनावनो मोनबायथाय aku जाहैबावनाय मिदुनाया ना गैया बोरै जाखोलै मिदु दुखु नांथावलै नाथाव दैयाव गुफुरासो होबाय है माथो हानदों नोंखौ सेसखा है नेनायसो जासिगौ मा नेनायसो दा औ नेनायसै दसे गारियाखौलाय माथो दिन नाखिलाबायना गालांखो नायलालै ओरैनो दैया मा जादों मिथियाखै बिसोरो औ फाफा दिंदांसो जाना होबाय बाथोननि मोनजाबायलै गाबोनथ' देवबारखा गैयालै लोगोफोर दैयानो गुफुरना होबाय मिसासै सेस बेकार हरनि 11:30 जाबाय नायानो ना हमनो ना मानो मानसियासो माबा गब्रला गब्रलि थिंग्रिं बाग्रिं जाबाय माबायानो गैया ना मोना मोन मोना माबासो जाजोब्बाय दैयाबो गुफुरनासो होबाय